गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लानानै फैलायबाय लोगोफोर दिनै ओरैबायदि अखा हादोंमोन आरो आं मोनसे खोथा बुंखायो आंनि दिनैनि ब्लगा एसे सिगांनिनोमोन दा जुलाइ मासानो गेजेर हाबलायलांबाय थ' स्कुल बन्द मोनैनि सिगांनो बे ब्लगखौ लानायमोन नाथाय होनायबो जायाखैमोन इडिट खालामनोबो टाइम मोनाखैमोन दा टाइम मोननायखाय आङो सिरियालै होनो सानबाय ओरैनो दानगारनो मानो थ' नायलांबाय थाबानो जाबाय दिनै माने आयानि लास्ट एग्जाम बेनिनो दोनलांगासिनो दिनै अखा हानायखाय रिक्सायावनो दोनलांसै आरोना जोबथारनोसै गाबोन दंबावो आरोना ओमफ्रायहाय गोबाव सम जाबायबोमोन ब्लग लाबोया दिनै ब्लग लाबोबाय नायलांबाय थाबानो जाबाय अखाबो हादों नालाय गारि लाबोनो हायाखै आङो दा रिक्साजोंसो फैदों बेटारि रिक्साजों बिराद मोजां दिनैनिया खुला खुला आरोना रावबो गैया आं लाबोनो सानखादोंमोन गारिखौ बाट अखा हानानै होबाय सिलायावहाय ओमफ्राय जोङो हेलमेट खुफिनबाय आरोना रिक्साजों फैबाय दा अखायानो गैया थ' जों थांगासिनो दा स्कुलाव आयानखौ दोनहैनो आङो स्कुला फुङावनो जादों 8टायावनो दा ओंखायनो एसे थाब सिखारनांगौ जादों आरोना गथ'आबो बायो उन्दुनानै थेवबो उफाय गैया एग्जामबो जादों नालाय गाबोन लास्ट एग्जामा ड्रयिं दिनै राइम्स दं बेस्ट अफ लाक आयान थेंक इउ होनदो आयानखौ लांफैबाय गाव गावनि गथ'फोरखौनो सिनायनो नागिरा एखे इउनिफर्म ड्रेस जाबायना आंथ' आन्दायलायसो नागिरबाय थायोसै आङो थेवबो खाथियाव थाबाबो नुनोनो नागिरा आङो गोजाननिफ्राय जि नाहरनानै थाङो थेवबो सिनाया ओमफ्राय आयाना माने आंखौ नायनानैसो दलद थाबाय थायो मालायफ्रा जि खारै खारै फैयो आयाना ओमफ्राय नायनानैसो मिनिबाय थायो जेला आं नुसनो होनबासो आंजोंहाय बांख्रबफैयो आरोना आंनि बेस्ट फ्रेन्ड आरो आंनि बिब'बो जायो आरोना जों सानैजोंनो जेरावखि थाङा थांलाय फैलाय खालामो आरो नांगौबाथाय जों सानैजों कल खालामलायोना थ' दिनै आंखौ जि हेल्प खालामदों कार्लि खालामनायाव आब' लोगोफोर दहाय फैनानैनो जोंहा खान्थाल जानोसै न' खाथियावनो लांफैबाय थांनाय बोसोराव लायनाय बायदि दिनैबो न' खाथियाव लांफैनानै जानोसै बिराद जानो लुगैनानै फाइनालि दिनै मोनजासिगोन डेन्जार रोखोमनि खान्थालखौ नै दाननोसै जों लागोआव बिदि दानो हायोना आमार फेलायनो कानाकाटे बेलेग মই কাটা নিচিনা লাঠিটো সোমাই লয় इदि खालाम নহয় नै गावनाय लोगो लोगो जाखानोसै आं शांति बरिया गरमत खान्थाल खाटपाव नाजाने ছোৱালীটো দে একেবাৰে दा নহয় তই बोलो गैया बोलोखौ मा होनो बोलनाय दे बरिया आरो हुरुको মোনা উঠাইছো মই বিক্ৰী কৰিম দুজনক ডেকা ল'ৰা কোনোবা এনে আছে যদি লৈ যাবি এই ছোৱালী নহয় আজিকালি ল'ৰাও যায় না কেনেকুৱা লাগে ছোৱালীটো কেনেকুৱা লাগে ক দে এই পাব কালি মানত পাব বেছি টাইম নালাগে তো আজিকালি অনলাইন সব যায় खालि जाजोब्बाय नै आंना दखाननि बुस्थुफोरा आं खालि खालामनायनि जाहोनानो जाहैबाय आंहा सामार भेकेसन मोनबाय आयानि स्कुला जोब्बाय एग्जाम जोबनायखाय जोब्बाय माने सामार भेकेसन बन्द मोनबाय आरोना जुलाइआवहाय बयनाबोथ' मोनखायो ओमफ्राय थाङियाथ' बिराद गोबाव जाबायमोन क'क्राझार थांनो लुगैबाबो खालामो मानो होनबा आयानि स्कुल जाबायमोन नालाय दा बन्दखाय थांथारनोसै आङो एग्जामबो जोबजोब्बाय आरामनो
बेनिखायनो दखानावबो रावबोथ' थानाय नङा नालाय आंबो आइयानि बिफायाबोथ' हजों थागोन जों थांलाय फैलाय आइयानि बिफाया थागोन थेवबोथ' दखानखौ खुलिफैनायनि टाइम मोननाय नङा ओंखायनो दा बेखौहाय नै साफा खननानै दोनजोब्बाय आरोना प्लास्टिकआव सोनानै जायफोरा कभार दङ प्लास्टिक बेखौहाय आङो सायाव बेबायदिनो दोनबाय गैयै गैयैखौ बिदि थफ्ला खाजोब्बाय आरोना मानो होनोबा ओरैबायदि हाद्रि नैबेयाव मानि नै लामाया बेयावनो नालाय थांलाय फैलाय ट्रेक्टर डाम्पार बाला अन्थाइ लायोना बेनिखायनो ओरैबायदि डिस्टार्ब जायो बेयावहाय दस्रायाव एथ'बाबो डिस्टार्ब नङा जोंनि बे एरियानि माबायावहाय ओरैबायदि बाला अन्थाइ लायनायनि थाखायनो हाद्रियानो बेयाव बाफबजोबलाय लायो ओमफ्राय आं गैयियावथ' माबायदि जागोन अबस्थाया बेनिखायनो आङो थफ्ला जुनानै गालांजोब्बाय ओमफ्राय दहायबो बिदि जुनायाव खना खना बिराद हाद्रिमोन जेखियानो जा दा आङो कम्पिउटारफोरखौबो नै बेबायदि खालामजोब्बाय दा रेडि मेंलायलायबाय आंबो ओंखायनो थाब थाबनो थ' आङो गाबोन थांगोन ओमफ्राय नायनोसै हजों थांग्रोनोसै मोजाङै सहैथोंसै जोङो आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंहा फेशन श' बादायलायनाय कम्पिटिसना हजों जुलाइआवनो 5-6 आरोना क'क्राझाराव कालचार कमप्लेक्सआव बेनि सिगां प्रेक्टिस दङ ग्रमिं ओमफ्राय आंथ' जेबो प्रिपेयार खालामखायाखै जेबो मिथिखाया एबो बिबो जेबो मिथिखाया मा जागोनथाय मिथिया आरोना थेवबो खालामनोसै थ' आङो बाजारावबो थांनांगौ टाउनावबो थांनांगोन आरोना माबा माबि लायनो रेडि गैया दा आं सासे लोगोखौ लेंनो बे फैगासिनो आरो ओमफ्राय नेदों आं दसे जिरायनानै थ' जों थांग्रोनोसै